खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ अरुणाचल आसामनि जथाय सिग्रोमनायाव 20 लाख रांनि हेर'इन हमदों। 28 जुलाइ खालि अरुणाचल प्रदेश पुलिसआ बान्दरदेवा चेक गेटआव गंसे गुफुर हन्डा एलिभेट AR272223 नम्बर गोनां गारिखौ हमदों आरो 30 बोसोर बैसोनि तानिया टाटारखौ सन्देह गोनां हेर'इननि 39.92 ग्राम 30 सिसिफोरजों खादों। बिथांनि सिमान लानायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ 29 जुलाइनि फुङाव पर्बतीपुर हरमुति आसामाव जितेन बिश्वासनि न'आव सिग्रोमदों। एसआइ क'स्टाडानि दैदेननायाव आरो CRPF आरो आसाम पुलिसजों हेफाजाब होजानाय सिग्रोमनाया बोखांनो हादों। मोन 7 साबोननि केसआव 82.47 ग्राम हेर'इन, 270 हेर'इन फाइलफोर, 373.7 ग्राम, 332 लांदां फाइलफोर, 10 नाइट्राजेपाम टेब्लेटफोर, 35 बोसोर बैसोनि जितेन बिश्वास आरो 34 बोसोर बैसोनि पुसे छेत्रीखौ खानाय जादों। गासै सन्देह गोनां NDPS जब्दफोरा जादों 496.09 ग्राम, जायनि बेसेना 20 लाख रांसो। SP नाइलम नेगाया बान्दरदेवा हान्जाखौ बाख्नायदों आरो फेग्रा मुवानि दायजों जुजिनायाव रायजो गेजेरारि गोरोबलायनायनि जाफुंसारनायखौ नोजोर होदों। नैथि खौराङाव दङ नगाव सहराव ई-रिक्सा सालायनो थाखाय जिल्ला खुंथाया नेमखान्थि जारि खालामदों। ई-रिक्सानि अनजिमाया गोख्रै बांनायनि जाहोनाव नगाव नोगोर खुंथायनि गुबुन गुबुन जायगाफोराव बांलांनाय ट्रेफिक जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जिल्ला कमिशनार देबाशिष शर्मानि आफाद दैदेननायाव पुलिस खुंथाय, ट्राफिक पुलिस आरो नगाव नोगोर खुंथायजों सावरायनानै माखासे बिथोनफोरखौ फोसावनाय जादों। बेबायदियैनो गासैबो ई-रिक्सा सालायगिरिफोरा नगाव नोगोर खुंथायजों जगायजानाय ई-रिक्सा नम्बर प्लेटखौ ई-रिक्सानि मोखाङाव दोननांगोन जाहाथे बेखौ बयबो नुनो मोनो। नगाव नोगोर खुंथाय ओनसोलाव नोगोर खुंथायनिफ्राय गनायथि होजानाय ई-रिक्सानि अनगा गुबुन जायखिजाया ई-रिक्साफोरखौ खारनो गनायथि होनाय जानाय नङा। ई-रिक्साफोरा फुंनि 5 रिंगानिफ्राय हरनि 9 रिंगासिमल' खारनो हागोन। नगाव नोगोर खुंथायनिफ्राय गनायथि होजानाय ई-रिक्साफोरखौबो नोगोरनि हायुङारि राजालामाफोरनि गेजेरजों खारनो गनायथि होनाय जानाय नङा, नाथाय थि जायगाफोराव हायुङारि राजालामाखौ बारनो हागोन। मोनफ्रोम ई-रिक्सानि आगदा आखाइखौ ग्रिलजों बन्द खालामनांगौ आरो ब्रेक, हर्न, नुनाय ग्लास बायदिफोरा खामानियाव नांगोन। ई-रिक्सानि सिगां आरो उनथिं गोमो रिफ्लेक्टर टेप फज'नाया मोजां जायो। ई-रिक्सा सालायगिरिफोरा जेबो फेग्रा मुवा लोंनानै ई-रिक्सा सालायनो हानाय नङा, नङाब्ला गनायथिखौ नेवसिनाय जागोन। गुबुन दावबायारिफोरखौ सालायगिरिनि अनगा गुबुन सालायग्रानि मासियाव जिरायनो गनायथि होनाय जानाय नङा। गासै सालायगिरिजों 5 मोनसे ई-रिक्सायाव दावबायनो हागोन। सालायग्राया जेब्लाबो ई-रिक्सा सालायनो थाखाय लाइसेन्स लानांगोन, नङाब्ला 500 रां जरिमाना होनांगोन। भाराखौ मोनसे बेसेनाव लानांगौ जायो। नोंथाङा गिबि किल'मिटारनि थाखाय 10 रां आरो बेनि उनाव किल'मिटाराव 5 रां लानो हायो। बे नेमखान्थिफोरखौ सिफायनाया आयेनजों साजा होजागोन आरो गोख्रों राहा लानाय जागोन। बेखौ गोसोखांनो हायो दि जुदि सोरबा ई-रिक्सा सालायग्राया बे नेमफोरखौ सिफायो एबा थिखानाय भारानिफ्राय बांसिन दाबि खालामो, अब्ला नोगोरारिफोरखौ बेबादि बेले-बेजेनि बेरेखायै जिल्ला खुंथायनो खौरां होनो खावलायनाय जायो। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव सुबुं लांखारनाय आरो दाइन मैहुर खालामनायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों। सुबुं लांखारनायनि बेरेखायै बुहुमनां सान फालिनाय समाव क'क्राझार जिल्ला खुंथायआ जिल्ला समाज अनसाय मावख'जों लोगोसे मोनसे गोनांथार सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिया आसामनि रायजो आरो खुदिया जौगाथाय बिफाननि DHEW, मिशन शक्ति आरो खुदिया जौगाथाय बिफाननि संकल्प हाबाफारिनि सिङाव BTC सेक्रेटारियेट कनफारेन्स हलाव जादोंमोन। फोसावनाया मानसि लांखारनायजों जुजिनाय आरो दाइन मैहुर खालामनायखौ फोजोबनायाव गोसो होदों। बुंथिगिरिफोरा सांग्रांथि, सुबुं समाजनि मदद आरो बिफानफोरनि गेजेराव गोख्रों गोरोबलायनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। BTCनि आइजो आरो खुदिया जौगाखां बिफाननि नेहाथारि पामि ब्रह्मजों लोगोसे आयेन आरो खुदिया अनसाय बिफाननि मावख'गिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। बेफोरबायदि समाजारि गाज्रिफोरजों जुजिनो समाजनि गासैबो बिथिंनिफ्राय खौसेथिनि गोनांथि दं होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ बैसोगोरा बिसि फिसायखौ बुथारनायनि दायाव आसामनि सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम साजा।
सनितपुर उफ्रा जिल्ला आरो सत्र बिजिरसालिया मंगलबाराव पटियाचुबुरियाव सासे बैसो जानाय इंल'-इन्डियान जराखौ 2020 मायथाइयाव बुथारनायनि थाखाय गितुमनि बेजबरुवाखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। उफ्रा जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि आब्दुल माजिद महमुद महिउद्दिना बे एखे जाथायावनो गावनि फंबाय उज्जवल बेजबरुवाखौ रेहाय होनाय समाव रायखौ होदों। 20 नबेम्बर 2020 मायथाइयाव बे जराखौ गावसोरनि न'आव गाज्रि रोखोमै बुथारनाय जादोंमोन। अखानायै बिसोरनि गोथै सह'खौ नागिरना दिहुननाय जादोंमोन। पुलिसनि बायदिब्ला गाग्लोबग्राफोरा जाथाय जायगानिफ्राय खारलांनायनि सिगां नोगोद रां आरो गहेनाफोर लुथिदों। बाथि खौराङाव दङ अजद होजानाय हिट एन्ड रानआव लाइमोननि जिउ खहा जानायनि उनाव आसामनि फावखुंग्रिखौ हमनाय जादों। फावखुंग्रिजों सोमोन्दो थानाय हिट एन्ड राननि अजद होनायनि उनाव इन्जिनियारिं फरायसानि जिउ खहा। असमिया फावखुंग्रि नन्दिनी काश्यपजों सोमोन्दो थानाय हिट एन्ड रानआव गोब्राबै जोखोम जानाय 23 बोसोर बैसोनि सामिउल हकआ मंगलबाराव एप'ल' देहा फाहामसालियाव रुंसारि जायो। इन्जिनियारिंनि जोबथा बोसोरनि फरायसा समिउलआ 25 जुलाइनि जाब्रबथायनि माखासे घन्टा सिगां गुवाहाटी नोगोर निगमाव हाबदोंमोन। गिबियाव जिएमसिएचआव फाहामथाय होजानानै बिथांनि थासारिया गाज्रिसिन जायो आरो बिथांखौ एप'ल'आव लांनाय जायो, जेराव बिथाङा गोबां सानसिम लाइफ सापर्टआव थायो। मेयर मृगेन शरनियाया बुंदों दि जुदि समिउलनि साख्रिया अरायथा रोखा जायोब्ला खहा सुफुंनायनि बाथ्रा साननो हागौ। फावखुंग्रि काश्यपखौ फ्राय 8 घन्टासिम जेरा खालामनाय जादों आरो जाथाय जायगानिफ्राय खारलांनायखौ नेवसिगारो, दाबि खालामो दि बिथाङा उनाव गोब्राबथिखौ हमनो हायाखैमोन। बिथांजोआ जिएमसिएचआव समिउलनि नखरखौ लोगो हमदोंमोन आरो राङारि हेफाजाब जासिदोंमोन। AS01FM 9199 नम्बर गोनां कारखौ जब्द खालामनाय जादों। नायबिजिरनायाव गोबाव जानाय आरो न्यायनि थाखाय बांलांनाय खावलायनायनि नखरारि अजदफोरनि गेजेराव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ तामुलपुराव श्रीमन्त शंकरदेव सायनासालि हल बेखेवदों। बिटिआरनि हारिमुआरि आरो रायजोआरि बिथायारि सानज'थाइखौ गेदेर थुलुंगा होनानै मानगोनां सीएम श्री प्रमद बर'आ मैया तामुलपुराव गोदानै लुफुंनाय श्रीमन्त शंकरदेव अडिट'रियाम हलखौ बेखेवना होयो। गोदान मुगानि हलआ हारिमुआरि फोरबोफोरनिफ्राय लानानै सोलोंथायारि सेमिनारसिम बायदि रोखोमनि हाबाफारिफोर खुंनायनि मिजिं थिजादों। आरिमु, सोलोंथाय आरो सुबुं समाजनि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे जिउगोनां मिरु जानाय। बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां एमएलए श्री जलेन दैमारी आरो गुबुन मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया ओनसोलाव हारिमुआरि जौगानाय आरो रायजो-राजानि बाहागो लानायखौ बांहोनायाव आरोबाव मोनसे आगान। स्निथि खौराङाव दङ बिटिसिआव भिसिडिसि सेक्रेटारिनि मासिनि थाखाय लिरनाय आनजादाव सा 1335 बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों। मिरु सायख' बर्ड सिएसबि बिटिसिआ पन्चायत आरो गामियारि जौगाखां बिफाननि सिङाव थानाय भिसिडिसिनि नेहाथारिनि मासिनि थाखाय लिरनाय आनजादनि फिथायखौ फोसावबाय। गासै 1335 बिनायसाफोरा अरायथा नङि रोंग'थि गोनां जाबाय। लिरनाय आनजादा 1 जुन 2025 मायथाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जादोंमोन। उथ्रिसार जानाय बिनायसाफोरा मावख'आरि वेबसाइट www.centralselectionboard.com नि गेजेरजों 30 जुलाइनिफ्राय 4 आगस्ट 2025 सिम भाइभा भ'ज आनजादनि थाखाय गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ डाउनल'ड खालामनो हागोन। खुगायारि आनजादा 3 आरो 4 आगस्टआव सिएसबि मावख' बिल्डिं स्टेशन र'ड, क'क्राझाराव जागोन। 8थि खौराङाव दङ पिएम किसान आपडेट। 2 आगस्टआव फोसावगोन पिएम किसान 20थि इनस्टलमेन्ट। पिएम किसान बिथांखिनि 20थि किस्तिखौ 2 आगस्ट 2025 खालि थोंजोङै उत्तर प्रदेशनि वाराणसीनिफ्राय फोसावनाय जागोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बे रांखौ थोंजोङै आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव दैथायहरगोन। जेब्लानो नोंथाङा नोंथांनि फनाव मोनसे मेसेज टन खोनायो, बेनि ओंथिया जादों पिएम किसान सम्मान निधिनि रांखौ नोंथांनि एकाउन्टआव जमा खालामनाय जाबाय। पिएम किसान बिथांखिनि सिङाव आरजाथाव आबादारिफोरा गावसोरनि आबादारि गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय मोनथाम समान किस्तियाव बोसोराव 6,000 रां मोनो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।